दिनै एक्स भलन्टियार फर्स बिथांमोना दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बेयाव लादों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन संगठननिफ्राय लिंहरनाय लेखायै जों BoNSUखौबो बिथांमोना हांख्रायदों, जों गोजोननाय बावदों, हामलायहोदों। मानोना जोङो बिथांमोननिफ्राय माखासे एडभाइस लानो थाखायबो जोङो बे मिटिङाव फैदेरनाय जाखादोंमोन बा बिथांमोनजों आन्दलननि मेटाराव जों एसे डिसकासन खालामनो थाखायबो जों गोबाव समनि सिगांनिफ्रायनो जों सानबाय थाखादोंमोन। नाथाय बे बिथिङाव दिनै बे समाव बिथांमोना जोंखौ गोसोखांनानै गावसिनि बे गोथार मोनसे हाबाफारियाव जोंखौ लिंहरदों आरो बे समाव जों हारिनि अलखद खैफोद आरो गासैखौबो जोङो सावरायलायनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। बिथांमोननि लाइफ एक्सपिरियेन्स आन्दलनाव जि बिथांमोना मोनसे लाइफ एक्सपिरियेन्स मोनबोदों बेखौ बिथांमोना शेयार खालामलायदों आरो जोंनि BoNSUनि थाखाय बियो मोनसे बिराद गिदिर मोनसे एग्जाम्पल, मेंनो रोङै मोनसे एग्जाम्पल, मोनसे माने उत्साह होनाय मोनसे एग्जाम्पल। बेनिखायनो आं एक्स भलन्टियार फर्सखौ BoNSUनि जानानै हाजासे हामबाय होदों। BoNSUनि थांखियाथ' वान एन्ड अनलि सेपारेटेड बड'लेण्ड। बे समाव सेपारेटेड बड'लेण्डखौ जोङो गोबां समावनो राव होबोबाय थादों। BoNSUआ दिनैहाय 3 इयार्सआव आगान सुरगासिनो दङ बा आगान सुरबाय। बे समाव जोङो सब समय जोङो मिडियायावनो होन बा सोरनोबा मेम'रेन्डाम गथायनायावनो होन जोङो सेपारेटेड बड'लेण्डनि मुंखौ जोङो लाबोबाय थादों बा आवाज होबाय थादों। मानोना बियो जोंनि मोनसेल' सिमां, जाय सिमांखौ जोंनि मानगोनां बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर'नि बिफा बिथाङा जोंनो दिन्थिलांदोंमोन आरो जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सार जाय बिथाङा हाथियार लानानै 36 बोसोर हाग्रायाव दंहैयोमोन बा NDF बिथांमोन केडारमोन, गासैबो मुंख्लंफोरनि सिमांखौनो जोङो जाफुंहोनो थाखाय बेखौ जोङो नागिरनानै दिनै BoNSUआ जोङो आवगायबोदों। आरो बेजोंनो लोगोसे माखासे समाज फोसाबनाय हाबाफारिफोर जेरै जोङो ड्राग्स हमनाय बा गान्जा हमनाय बा फेग्रा मुवा बाहायनायखौ बा उन्दै समाव बैसो जानाय, उन्दै समाव हाबा जानायफोरखौ जोङो होबथानो थाखाय बा सोरबा माने गुबुन हाबा जाखांनायनि उनावबो संसार जाखांनायनि उनावबो गुबुननि हिन्जावखौ नोजोर होनाय बा गुबुननि हौवाफोरखौ नोजोर होनाय बेफोरखौ जों होबथाबोबाय थादों आरो जों इयुननि समावबो बेफोरखौ जों होबथालांबाय थागोन। आरो समाज फोसाबनायाव जोङो BoNSUआ खामानि मावनायजों लोगोसे जोङो सेपारेटेड बड'लेण्डखौ जोङो गासैनि गोसो गोरबो खर' मेलेमाव जों सोना होनानै गासैखौबो जों खौसेथि इउनाइटेड खालामनानै जोङो सेपारेटेड बड'लेण्डनि मुभमेन्टआव गासै बर' रायजो राजाफोरखौ जोङो मैखोमै बाहागो लाहोनानै जोङो मोनसेल' सिमां सेपारेटेड बड'लेण्ड सिमांखौ जोङो जाफुंसार होगोन। बेथ' दिनैनिल' सोंनाय बाथ्रा नङा। गोबां समाव माने गोबां मानसिया जेब्ला बिबारा बारो, समायना बिबारा बारबोयो बा मोजांसिन सोरबा सासे माबा मोनसे खामानि मावबोयोब्ला अनेक बुंनानै बेखौ माबा फुनलानानै गादबनानै दोननो नागिरो। खिन्थु BoNSUआदि BPFनि विंस बा BoNSUआदि BPFनिनो मोनसे माने नेक्स्ट मोनसे पलिटिकेल आफाद, बेखौ गोबां मानसिया बुंनानै जेनेबा फोलानो नागिरो। नाथाय फोलाबाबो बा सोरबा माने रायजो राजानि माइन्डफोरखौ डाइभार्ट खालामनो नागिरबाबो BoNSUआ बेवहाय जेबो खहा जाया। मानोना सिटुएशन एन्ड कन्डिशन्स अफ बर' ससाइटियानो फोरमायलांगोन BoNSUआ मा बुस्थु। आरो बे बर'नि समाजानो, बर'नि समस्यानो, बर'नि जेंना जेंनाफ्रानो दिन्थिलांगोन सोर राइट्स खोथा बुंगासिनो दं बा सोर फोलागासिनो दङ। बेखौथ' इयुनाव समाजसो फोरमायगोन, नङा होनबा? बेनिखायनो मोनसे खोथा दङ इंलिसाव, वेन दा सिटुएशन डिमान्ड सिस्टेम वर्क। जेब्ला माने जाथायफ्रा जायो बा काहानिफ्रा जायो, मोनसेनि उनाव मोनसे सिस्टेमफ्राबो खामानि मावनायाव माने मुखुब जाबाय थायो। दिनै नै फर एग्जाम्पल बिथां एक्स NDF भलन्टियार फर्सफोर बिथांमोना फैबाय। दा बिथांमोनखौबो सोरबा पलिटिकेल पार्टिजों फुनलानो नागिरगोन। नाथाय बिथांमोननि गोथार सान्थौआ मा? सेपारेटेड बड'लेण्ड। थिग बेबायदिनो जोंनि BoNSUनि गोथार सान्थौआबो सेपारेटेड बड'लेण्ड। बेयाव सोरबा बुंनानै, सोरबा पलिटिकेलनि एजेन्डा लानानै सोरबा माबा मोनसे फुननानै BoNSUखौ नादबनानै दोननो साननाया बियो माने माद्राबाबो जाफुंसार जानाय नङा। आरो मोनसेल' बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ जायबायदि मानसिफ्रा बुङो, बै मानसिफ्रा जाबाय सेपारेटेड बड'लेण्ड जानायखौ बिसोरो माने लुबैया। गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय मानसिफोरनि माइन्डखौ डाइभार्ट खालामनानै गावसिनि पार्टिखौ मोजां मोनहोनो थाखाय बा सोरबा पलिटिकेल पार्टिनि इमेज गाज्रि खालामनो थाखाय बा सोरबा संगठननि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखायसो बिसोर बे बाथ्राफोरखौ बुङो।
आरो बै बाथ्राफोर बुंग्राफ्रा आं बुंखादों सिगाङावबो दे बिसोरो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लुबैया आरो बनसुआ मोजां खामानि मावनायखौ बिसोरो लुबैया बिसोरो जाबाय माफा माफा मा होनगोन गाज्रि गारायनि मोनसे एम्फौ जाय एम्फौआ माने अरख्ल'जोबनानै मानसिनि देहाखौ दंस' खालामो बैफोर सुबुंनि बाथ्रा खुगाफोरनिफ्राय फैनाय बे रावफ्रा मोनसे बर' जाथिनि थाखाय मोनसे गाज्रि एम्फौ जाय एम्फौआ बर' हारिखौ माने अरख्ल' नागिरगासिनो दङ अरख्ल'यै सानसे समाव बिसोरो दंस'बो खालामहैनांगौ गावबा गाव पलिटिकेल आबालाबनि थाखाय बिथां मानगोनां जोंनि मुंख्लं प्रेमा आदा आं सोमोन्दोआव आदा होननानै बुङोमोन बिथांखौ बिथाङा जोबोद माने मोनसे सासे सान्थौगिरिमोन सासे माने वेल एक्सपिरियेन्स आरो वेल एडुकेटेड सासे सुबुंमोन बिथाङा गभर्नमेन्ट मा होनगोन आर'नाइ साइन्स कलेजनिबो सासे भाइस प्रिन्सिपालमोन आरो बिथाङा गावहानो मोनसे गुबुन स्कुल खुलिनाय बिदि मोनसे स्कुल दङमोन जाय समाव बिथाङा हारिनि थाखाय मुखुब मावफ्रुदोंमोन बा मावबाय थादोंमोन मावलांनो सानदोंमोन बे समाव अबथिरायै बिथाङा जिउ गोमालांबाय जोंनि गेजेराव आरो बियो गैलिया आरो बे गोमानाया जोंनि बनसुनि थाखायल' मोनसे गोमानाय नङा गथे बर' समाजनिनो बर' हारिनिनो बियो मोनसे गोबां माने गिदिर खहा बिथाङा सासे सिम्पोल मानसिमोन खिन्थु सासे माने हाई थिंकिंनि मानसिमोन मोजां आइडिय'लजि होनायजों गावनि एडभाइसजों बा गावनि मोजां कमेन्ट्सफोरजों बिथाङा संगठनखौ सालायलांनायाव गोबां हेफाजाब होबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन बा बिथांनिफ्राय जों पार्सनेल एक्सपिरियेन्स हिसाबै जों बुंनो हायोदि बिथाङा सासे जाथिनि थाखाय सेन्टिमेन्ट गोनां बा गोसो गोरबोआव जाथिनि थाखाय अननाय गोनां सासे सुबुंमोन दा बैबायदि सुबुङा अबथिरायै जिउ गोमाना थांनायाव जोङो बनसुआ जोबोद दुखु फोरमायदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सुबुंखौबो जोङो बिथांमोननिसिम जोङो कन्डलेन्स बावहरनायजों लोगोसे जोङो बिथांमोननिसिमबो जोङो बिथांखौ गोमानायाव जोङो दुखु फोरमायदों आरो बेजोंनो लोगोसे जों गासैबो बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोनखौ जों खावलायदों बिथांनि थाखाय दसे समब्लाबो मा होनो इसोरनियाव आनान गसाइनाव आर'ज गाबनानै होगोनखौ जों मिजिंथिदों